एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै अखाबो गाराखै आरोना ओमफ्राय दा मुकबां भिडिअखौनो लाबलायनोसै होननानै सानबाय दा सानजौफुनि जानो नागिरखादों नालाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथांमोना लकेल दाउजो जारि बियो एकदम जुल संदों आरोना लकेल दाउ जारि ओमफ्राय बिथिं थाइजौ हानानै लादों न'नि थाइजौ ओमफ्राय बिथिं नै अमा बेदर फ्राय आलु दरसे होनानै माने आलुखौ खम होनो होननानै दरसेल' होदों आरोना आङो खम होनानै संना होनोसै होननानै फ्राय एवनानै होबाय अमा बेदर आलु नै बिथिं आंहा अमा जाया नालाय दाउदै दैनि लादों आरोना बिथिं नै हासबेन्डनियाबो अमा फ्राय एखेयानो ओमफ्राय नै थाइबें हानाय गाजर नारेंबो हाना लादों मालाय ओमफ्राय नै जाग्राफोरा नै मुनुनो हरदो लगायना होगोन दे जोंनिखौनो नै जाग्राफोरा मुनु दङ हासबेन्ड दङ बिथिं नै आइबो दङ ओं दे जाद' दे लुगैगोन मायाबा बेलेगफोरा जाया आरो दाखालि मोजाङै जानोनो मोनैनि दिनै आरो लाबोबावलायबाय माने दाखालि फवासेल'मोन नालाय थोआसै दिनै आरो लाबोबाय अमा लाबार जाख्रुबथारदो नामा होखाव जानाया होथार एन्जरनि खुगा बायदि नुलाय दिसु नोंनि खुगाखौ संख्रि बोलाया दाखोनाफोरा मा होनदों नांथागोन दे बाबा थाइजौआ न'निमोन आयो न'नि थाइजौ गासिबो न'आवनो एफा बुरजा थाइजौ थानानैलाय अबावथो बायनानै लाबोनाय थाइजौ जालाबायनो गोथाव जादोंना जायाखै अमा बेदरा जादों ओमफ्राय दाउआलाय दाउ जुला दाउआबो गोथाव आमना खामुनु गस्लाया बोख्लोबना हो मुनुनिया बेदरखौ लानो हाया बेखौ दाउखौ बेखौ ना अमाखौनो हा मोननै जानो बायो ना मानखो नायथाराबो एसेबो गोथाव नंना नङा खोन्थायाबो ओमफ्राय होननायखायसो रायलायगारबायलै दे आंबो जानोसै ओंखामखौ बे Resi kita mana? Ya boleh. Dan sih hari ke perang ber. Awak jemputan bayang. Murgi, cukup deh. Tajuk apa? Angkan. Nah. Baban lah. Ang laka deh tajuk. Nang lah. Kamu nak kok? Kamu lagi mana? Noni थाइजौ लोगोफोर जा थाइखादों हांब्रै थाइजौ थाइदों जोंहा फैदाल गामाखालि बोसोराव बायनासो जायोमोन एबार बायनाङाखै थाइजौ सयदा थाइखादोंलाय खान्थालाथ' थाइखायो र' माने थाइजौ गोमोनबा
Siapa kenapa sih? Mungkin dapur bilang harus pilih. Sampai. Nung khăm nang ko? Khăm? Mam lagi mana? Mam lagi mana? daudi sinang ini Ko ni? Gusti? Gusti? Hal. Mam kah? Sampai yang. Gusto Kenapa sampai. kenalan ya? Uy, kan dak mura menisikat na ina ma. Pero. Ay, day. Ang saya dan sebelah sih. Oh. ngasih andra Kau lu gak mau. oke laudi Sa. gajura gelina bereile Bara berenang ada. Solo kenal lagi deh. Solo kenal lagi. 엄마 부터 잡아 안 갈래 그 피자 버시 안 가냐 그래 Dakalnya gue tau senjata nadin na oma betul dah, ini ya. 어디 냐면 하자 아칼날 퍼버려 Nar meja makom na. Ini tahu ke angin si komo deh ini. Nar meja makom. Ibu dah bilang langsung boleh. Jangan makan masih di start din lain kamu tanya ulai. lokal daw bulu yang Kaya balay. Lokal kasi yakin sa nang lay. Oma kasi sabi dong lokal kasi na sen slag lokal harag dal에 자는 거 써. Lokal hara kasi. Munwa sana na si silo sana bay buka na ni. Oma kasi na muna na. 어디 안 돼. harag ja는 lokalnya. Lokal ay din sa'yo. Ma, 실실한 sogo. Sogo thang na. Ini guys, sinudang ladang. Kok saya kagak nanya video lah nih. Jangan 자, 나자, 나자, 속옷 나자. 저 Thay khăm, ship khăm. 탕탕탕 아버 탕탕 랑파산 누구 dim nang video di 나는 jingkang. 괜찮아 kenal dengan Amun asun itu ki kuri semua sabi asun. Itu. Mobile sabi asun itu mobile. Asun. Engkam za kom. Za. 안 갈래 볼래 betul lah Nampak apa dong bose.
हाथाया खैफालायबाय आंना नोंनि नारें जानायखौ नुनानै आं बेदर जानांगोन नाया माबायो आं गोलाव मोननो खारो होखैयाबा ओंखाम नांगोना नाङा sama mungkin mah kabar berapa ओंख्रिखौ तारमाने आग्लायबाय नामा नोंनिया kayak dong jangan dah ओंख्रिखौ आं दा हराव जागोन गारनाङा Dagon. जागोन masa kok ओंखाम कमनु मा खबर कसन मुनु अमनु मा खबर कसन Ma. खबर Kobon. Gini bana pulang banyak ya. Bab, nih. Gini bana pulang bay. Jadi kendang baik sih. Kan ya kandana. Coba deh. ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय Bye bye. बाय Bye bye. बाय